Akeh kumne, kumne. Ya, saya. Diam tu ramai tak kuda. Kau sini sudah. Jauh isya. Ini jauh isya. Perannya jauh isya. Kalau izin jangan ni. View Khalifa ka apa? View Khalifa. Mana ke? View Khalifa. Anda deh. मोनदों आइ आफा राय रजा गामिनि गियाथिफ्रा बुहुत फैदो लैहोर लैहोर मोसाना लाबोदों रंजाना लाबोदों आं बिराद खुसि मोनदों आंनि फिसाखौ दिनै बेसेबा बोसोराव साख्रिनिफ्राय रिटायार जाना मोजां मोनदों बिराद खुसि मोनदों आङो थारमाने माबायदि मदद होबोदों नोंथाङा फिसायनि खामानिखौ आङो बुहुत मदद होबोदों आं मोजां मोनदों आं बिदिनो न'खरखौ सालायना जाबाय दं आंबो फिसाया जेब्ला डिउटियाव थांदोंमोन अब्ला न'खर सामलायनायाव गथ' गथाय बेंनायाव माबाफोर जेंना जेंसिफोर मोगा मोगि जादोंमोन बिदिनो जोंलाय जोंनि फिसाया बेलेगाव गुबुन जायगायाव थायोब्ला बुहुत खस्थ' सोलिनांगौ गथ' गथाय फरिबोनाय मानाय न'खर बेंनाय बिदिनो सोलिनांदों आरो दा न'खराव सोर सोर दं जोंहा फिसाला सासे दं फिसाजो सासे बिसोरो हाबा जाबाय फिसाजोआबो हाबा जाबाय गासिबो जों दा न'आव परिबार साबा दं साबा फिसौला सासे बिहामजो फिसाला आरो जों नोंथांनि फिसाया रिटायार जानानै फैनायनि उनाव नोंथांनि फिसायखौ रायजो राजाफ्रा खाम सिफुं सेरजा लानानै बरायनानै लाबोबाय बे समाव रायजो राजाखौ मा बुंनो सानो आं बुहुत गोसोखौ मोजां मोनो
गोजोनथोंसै रायजो राजा आइ आफाफोराबो गासिबो गामिनि गासिबो सेंग्रा सिख्लाफोराबो गासिबो फैदो लैहोर लैहोर बिराद खुसि मोनदों आङो जामाने बिदिनो जब्द खाना जागोन नामा अमा मासे फुथार जागोन गासिखौबो जाहोगोन लोंहोगोन जामाने इन्टारेस्ट आरो दिनै दिनाव आंनि फिसाया बहुत बोसोर दिनै रिटायार जाबाय 40 बोसोर साख्रि मावबोबाय नालाय बिराद मोजां मोनफैबाय भगबानाव लाबोबाय बिदिनो आरो खुसि जाबोबाय आरो फिसालाफ्रा साख्रिफोर मावा आरो बिसोर साख्रि बड'लेण्ड रादाबनिसिम साबायखर बावग्रोबाय लोगोसे जोंनि गलागाव फुंखिबार गामिनि रायजो राजा बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों आरो दिनै जोंहा सुरेन देउरि बिथाङा फायखि हान्जानिफ्राय हाजिरा मोननानै सफैबाय बिथांसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय बिथाङा जोंनि गामिनि गिबिसिन फायखि हान्जा एबा फौजियाव साख्रि मोनजेननाय सुबुं ओंखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जानानै बिथांखौ जोङो बरायना लायनाय जादों आरो जोबोद खुसि औ बिथाङा गेजेरावनो उग्रपन्थिनि एटाकआव एसे जोखोम जादोंमोन थेवब्लाबो बिथाङा इसोरनि अननायाव मोजां दिनैसिम साख्रिखौ फोजोबनानै फैनो हाबाय बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावदों बिथांखौ लानानै नोंथांमोननि गामिया जोबोद गौरब जोङो बिथांखौ लानानै गौरब दङ मानो होनब्ला बिथाङानो जोंनि गामियाव गिबिसिन फौजि साख्रि मोनजेननाय बेनि थाखाय जों बिथांखौ लानानै जोबोद गोजोननाय दं आरो गौरब खालामनाय दङ जाहाथे इयुनावबो बिथांखौ रुजुनानैनो इयुननि गथ' गथायफोराबो फौजियाव खारनानै साख्रि मोननो हाथों बेखौ आं हास्थायो थुलुंगा होनो सानो औ नोंथांमोना दिनै माबाफोर रंजानायनि फोरबो लादों नामा दिनै जोङो बिथांमोना न'खरा जोंखौ रायजोखौ हांख्रायनाय लेखा जोङो गासैबो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै फुरथि खालामनो थाखाय मोनसे खानानि आयोजन खालामनाय जादों आरो